आइजो खारनाय हाबा जाखांनाय आइजो खारनायनि ट्रेन्ड बावगार हायै गोसोआ नोंखौनो गोसोखाङो नाथाय नैबे जाथाया आइजोनि हाबा जाखांनाय खारनायनि नङा अब्ला मानिथो बे बाराव हौवा मानसिनि गोमानाय जाथायसो सोरजोंबा थगायना लांखार जादोंना गाव हारसिंनो गोसो जानानै थांदों रावबो नखरनि सुबुंफ्रा मिथिनो मोना नंगौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि सामफागुरि गामिनि थागिबि थबसा बसुमतारिनि फिसाज्ला गान्दागाला बसुमतारिया थांनाय से सप्तानि सिगां क'क्राझार थांनो होनना ओंखारलांनायानो दिनैसिम न' फारसे गिदिंबोफिननो रोङाखिसै जाहोनाव न'नि सुबुंफ्रा हालाय हाफाय नागिरगासिनो दं बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायना नैबे होखानाय मबाइल नाम्बार 7794863736 967895569 आव खौरां हरनो गंलायनानै खावलायहरदों। जाथाया एसे गिदिरैनो जादों माने आंनि फिसाला गान्दागालाया दिनैसिम गैया दाख्लै थांनाय डिसेम्बर 29 थारिखआव ओंखारलांदों शुक्रुबार बारायमोन 7टा बाजियाव दा बिनिफ्रायनो नागिरजोब्बाय मोनाखिसै दा आइफोर आफाफ्रा बिदा फंबायमोना बे गान्दागालाखौ नुयोब्ला आइफोर आफाफ्रा बे कन्टेक्ट नाम्बाराव खिथाहरब्लानो जाबाय हराव आं जेबो बुङाखै बे फिसाखौ ओरैनो ओंखारलांदों शुक्रुबार बारायाव जों बोराय बुरि दखान हैनो थांनायाव ओंखारखोमालांदों जों मिथिदोंमोन हय जों फैफिनगोन सानदोंमोन बिनिफ्राय 2 बाजियाव होसोलांदोंमोन लोगो मोनहैयाखिसै दिनखालि दिनाव गैया बे गैयैयानो गैयै दासिम गैया बेसेबांसिम जाखो दा 11 दिनाव थांबाय दिनैसिम गैया आं लांखारनायखौ गारिफोरजों एसे लांखारदों बायदि सन्देह नङाब्ला बे खाथियावनो थागौमोन दा गोजानाव दंहैयो नामा बिनिखायनो जों नुवाखिसै आरो आइफोर आफाफोर बे कन्टेक्ट नाम्बारावल' आंनि फिसालाखौ सोरबा नुयोबा खिथाहरब्लानो जाबाय मा नाम बेना गान्दागाला होनो बसुमतारी गामिया सामफुरगुरि आरो खुंग्रिं सामफागुरि रानिखाता पस्ट माबा थाना आरो चिरां जिल्ला जाहैबाय मा जादों ओरैनो नोंसिनि न'खराव जेबो जायाखै आइफोर आफाफोर बियो गोसोजोंनो गावनो हारसिं ओंखारलांदों शुक्रुबार बारायै 7टा टाइमाव आं दखानसो होदोंमोन खुंग्रिं दखानाव बेसे गोबावसै नोंथां बे गोमानाया 10, 11, 12 दिनसोआनो जाबाय आइफोर आफाफोर आंनि फिसा गान्दागाला बसुमतारिया आंनो बे फिसाखौ मोनोबा आइफोर फिसाफोर अबहायबा दंहैनायनि सन्देहफोर खालामदों नामा ओरैनो सन्देह खालामनाय जायाखै नागिरबाबो मोनैखाय आं बिदिनो आं हगारनो रायलायनाय जादों सन्देहआनो नागिरबाबो मोनैखायनो सन्देहआनो जेरावबो सानहरनो हायासै मा सन्देह खालामदों गोजानाव थांनायनि सन्देह खालामदों ना लकेलावनो अबाफोर दंबायदि सानदों ओरैनो दा लकेलाव गैया आइफोर गोजानावनो दंहैयो बे एसे गोजानाव गारिजों थांफाबायखोना माखो जोंबो मिथिया बेनाव थाइसेबो फैसा गैया बियो जेबो सिमारबो गैया आला गला ओरैनो होबा जानाय होआबा थानाय गाननाय जोमनायाबो सुरि सुथिसो मा साइसनि मानसिया ओरैनो एसे एनै थस्ला आइ आफा होननो रोंगौ आइ बाबा आब' गुमै होननोल' रोंगौ जेबो रोङा बाजै आबै बायदिसिनाखौ रोङा दा सोरबाफोर अबेबा नुसनबायबा खिथाहरनो थाखाय रायजो राजाफोरखौ मा खावलायहरगोन दे सोरबाफोर अबेबा लोगो मोनोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव हरदो आइफोर आंनि फिसाखौ आं मोनफिननो लुबैदों सोरबाफोर खाथियावनो नुनानै दङबा हमनानै दोननानै फट'फोर हरनानै आंनो खोन्थाहरनानै जेन'बा आंनि फिसा फिसौ जाथि बंस'नो फिसाजो फिसालाफोरनो खोन्थाहरनानै जेन'बा आं लायफिननो हानाय आइफोर आंनि बे फिसाखौ आं मोनफिननो लुबैथारदोंमोन आइफोर फिसाफोर
सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।